सोलियत फोलेरफोरनि मादायाव ट्राइबेलफोरनि गेजेराव जोंनो देरसिन। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आं सोंल' बयखौ बर' बाय दिननि बे गोदान भिडिअ'आव बे साननैसोआवनो जोंनि बर'आ बर'जों साबेसे मानसि थैलायखो बिनि सोमोन्दै जों बाथ्रा सावरायगोन। गोबां मानसि थैगासिनो दं, गोबां मानसि गावजों गाव बुथारलायगासिनो दं। सोरबा गावनि भागिनखौ बुथारनाय, सोरबा गावनि बिफाखौ बुथारनाय, सोरबा गावनि हौवाखौ बुथारनाय। दा बेफोरनि सोमोन्दै जों रायलायगोन। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रौता होननायनि एरियायाव, रौता होननाय मोनसे जायगा दं, बेनि एरियानि सिङाव थानाय सुरेन दैमारिखौ गावनि असे हिन्जाव कान्दुरि दैमारिया रुवाजों देनानै बुथारबाय। जायबा सुरेन दैमारि, बेयो सासे मेकारमोन, माने बाइक पाम्पसार बा साइकेल पाम्पसारफोरखौ फाहामोमोन। बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि रौतानि एबसु अफिस खाथियाव दखान दंमोन। थिग बेबायदिनो बे कान्दुरि दैमारिया जौ सङोमोन, ओमफ्राय आरो बे सुरेन दैमारियाबो गोबां जौ लोंखायोमोन। ओमफ्राय बे कान्दुरि दैमारिया गावनि असे हौवाखौनो रुवाजों देयै देयै बुथारबाय। आसरित ना लोगोफोर, गावजों गाव बुथारलायनाय, गावजों गाव एना एनि, गावजों गाव हिंसा, गावनि असे बिसिया गावनि असे फिसायखौ बुथारनाय। आसरित ना लोगोफोर, बोरै जों गावजों गाव फोथायलायबावनो होमबा ना? आसरित लोगोफोर, बर'जों बर'नो बायदिसिना थैलागासिनो दं। सासेल' नङा, सानैल' नङा, बे साननैसोआवनो 4 मानसि गावजों गाव बुथारलायनानै थैबाय। दा जों साननो गोनां बाथ्रा लोगोफोर, जोंनि समाजा मा जालांगोन बेबायदिबा? बेबायदि सानफ्रामबो बुथारलायनाय, गावनि हौवाया गावनि हिन्जावखौ बुथारनाय, गावनि हिन्जावा गावनि हौवाखौ बुथारनाय, बेबायदिबा बोरै जागोन लोगोफोर? एसे सोलायनो नाजानांगोन, माबा मोनसे गोदान जों राहा लानांगोन। जों माबा मोनसे राहा लानांगोन। जोंनि आफादफोरा सांग्रां जानांगोन। जोंनि एबसुआनो जा, जोंनि UPPLआनो जा, जोंनि BPFआनो जा, गासिबो सांग्रां जानांगोन। अब्लासो जों बेफोरबायदि थासारिनिफ्राय जों बारग'नो हागोन। ना मा होनो लोगोफोर? जों गासिबो खौसे जानांगौ। जों दासिमबो खौसे गैया। दासिमबो जों गावजों गाव नायनो बानाय, गावजों गाव हिंसा, गावजों गाव मेगन सालायनाय, बेबायदिब्ला बिदि जाबाय थागोन बायदि होननानै आं मिजिंथियो। बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो, जों गासिबो खौसे जानोसै। फैदो लोगोफोर, गासिबो खौसे जानोसै। जों गासिबो बर'फोर, बर'जों बर' जों गासिबो खौसे जानांगौ। बे आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय अमृत नार्जारिया फालुकमारि गामि, 2 नाम्बार फालुकमारि आरोना, बे गामिनिमोन बे अमृत नार्जारिया। गावनि असे बिफाखौ, असे नङा दैसुन, खांजानायसोमोन बे अमृत नार्जारिया। बिफाखौ बुथारबाय बाइक बिनानै मोनैनि थाखाय, 220 बाइकखौ बिनानै मोनैनि थाखाय बुथारबाय बिफाखौ, लथा बाइक मोनसेनि थाखायनो। बे अमृत नार्जारिया ड्राग्स लायोमोन, डेनराइट लायोमोन, बायदिसिना निसा बुस्थु लायोमोन आरोना। बेनि ब्रेना, माने बेनि खर'आ गाज्रिमोन। ओमफ्राय बे थिग बेबायदिनो गावनि बिफाखौ देनानै बुथारबाय। आसरित ना लोगोफोर, गावनि बिफाखौ बुथारनो हायो, खांनायानो जा, असेयानो जा, गावनि न'खरनि ना जायखिजाया। आसरित लोगोफोर, बर'जों बर' बेबायदि बुथारलायनाय, बर'जों बर' बेबायदि दानथारलायनाय, बर'जों बेबायदि फैसा जानानै बुथारलायनाय। आसरित लोगोफोर, मा जाजोबलांखो आं जेबो हमनानै मोनला। आरो नैबे थेबगां दैमारिया शिलंआव खामानि मावनो थायोमोन, खैला जावनो थायोमोन होननानै खौरां मोन्दों। बे थेबगां दैमारिया 2 बिसि दंमोन। गिबि बिसिनि मुङानो जाबाय इन्द्रा, बिसिनि मुङानो जाबाय बिमलि दैमारि। शिलंआव खामानि मावनो थाङोमोन। ओमफ्राय बेजों लोगोसे बिनि बिदायाबो थायोमोन। ओमफ्राय बिनि बिदाया बे दिनखालि आलासि जानो थांदोंमोन। बे मालिकानो बेखौ बुथारदों होननानै खौरां मोन्दों, माने सन्देह खालामदों आरोना लोगोफोर। दा जियानो जादोला, जोंनि बर' मानसिफ्रा गोबां थैगासिनो बे साननैसोआवनो, बे मास मोनसे मास मोननैनि गेजेरावनो गोबां मानसि थैगासिनो। जाहाथे जोंनि बर'फ्रा बयबो खौसे थायो, बयबो नांलाय खमलाय खालामालासिनो गासिबो अनलायलायो, बेखौ आं साननानै बे भिडिअखौ खालामनाय जादों। दा जियानो जादोला लोगोफोर, बेबायदिनो गावजों गाव जों साबैसे थैबावगोन? बेबायदि जाथायखौ जों मानो खालामबाय थायो बारे? गोदो गोदायनिफ्रायनो दासिमबो जोबाखै बे जाथाया। आं सानदोंमोन गोदोल' जाबाय, दासान्दि जानाय नंला सानदोंमोन आङो। नाथाय दा बांसिननिफ्राय बांसिन बोसोरसेयाव अबेबा 7 बोसोरसेयाव, अबेबा 3, हौवाया गावनि हिन्जावखौ बुथारनाय, बायदिसिना जाथाय जागासिनो दं जोंनि बे बड'लेण्डआव लोगो। सनजित नार्जारिनि फिसाजो पुर्निमा नार्जारिखौ गावनि बिमायानो 20,000 रांनि थाखाय जिनाहारि खालामनानै गावनि भागिनखौ बुथारबाय, जिनाहारि खालामनानै। मा आसरित बेफोरो? दा जियानो जादोला लोगोफोर, गावनि असे बिमाया गावनि भागिनखौ बोरै बुथारनो हाखो? आसरित, बेबो 20,000 रांनि थाखायनो। बे 20,000 रांखौलाय माथिं दं? जोंहा आखाइ दं, खामानि मावबानो मोनो बे 20,000 राङालाय। मास मोनथामावनो जागोन बे 20,000 राङा, जुदि नों हाजिरा मावो अब्लाबो। दा जियानो जादोला लोगोफोर, बे 20,000 रांनि थाखाय बुथारनायखौ आं जोबोद दुखुनांथाव मोनदों। आरो जिनाहारि खालामबावदों। आसरित ना लोगोफोर, ओरैबायदि आसरित। आं बेबायदि मानसिखौ मोनफ्लांबा बेबायदि बुथारलायनाय खोनायोब्ला गोसोआव जोबोद दुखु मोनो, गोसोआव गाबखांनाय फैयो। जोंसो मिथिगौ, जोंनि समाजनि मानसिफोरासो मिथिगौ जोंनि गोसोआ माबायदि जानानै दं दा सान्दै। जोंनि गोसोआ ओरैबायदि दुखु, हरनिफ्राय साननिफ्राय जेबो सान्थि होननायानो गैला जोंनि बे जिउआव। खालि मानसि बुथारलायनाय, सोरबा मानसि
हाबा जाखांनाय हिन्जाव खारनाय सोरबा हाबा जाखांनाय हौवाया गोदान हिन्जाव लाबोनाय बायदिसिना जाथाय जाबाय थायो जोंनि बे बड'लेण्डआव। बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्टआवबो दाख्लै मानसि बुथारदों होननाय खोनादों, गावनि बिसिखौ बुथारदों होननाय खोनादों। आरो लोगोसे नै धेमाजि डिस्ट्रिक्टआवबो, धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नावकाटा 2 नाम्बार नावकाटा एरियानि सिङाव थानाय बेबो गावनि बिसिखौनो गोरनायाव दानस'दों, गोरनायाव दानदों आरोना, गोरनायाव हाबाय ओमफ्राय बेयो बुथारबाय। खोनानाय बायदिब्ला बे जायबा बुथारदों बे मानसिया एसे ब्रेन डग, माने खर' गाज्रि, ओमफ्राय बियो गोबां जौ लोङो, ओमफ्राय गावनि बिसिखौ रागाजों दानस'फ्लांबाय। ओमफ्राय बियो जेब्ला मानसिया थैयो अब्लासो दुखु नाङो, बोरै हमनानै मा जाखो बेफोरो, मा जाखो, एसेबो गावनि रागाखौ हमथानो नाजानांगौ लोगोफोर, ना मा होनो? रागाया आंनावबो दं, नोंसोरनावबो दं, गासिनावबो दं रागाया, नाथाय जों बेखौ सामलायनो हानांगोन। रागाखौ जोङो नांगौ समाव बाहायनांगोन, रागाखौ जों जानला मोनला गावजों गाव बाहायबा जाया। होमबा दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामदो, आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनाखै डिसलाइक खालामदो। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव। अब्ला बाय बाय लोगोफोर, बाय बाय।